बे सिङाव थांनि र' मा दं नायनि फैद' लोगोफोर फैद' फैब्रा हाबनोनो लाजिबाय हनै लोगोफ्रा सिङाव हाबनो लाजियोनो फैलै बिराद मोजां नुदों फैयानो लोगोफ्रा लाजिबाय हनै ओमफ्राय हाबनो ओइ फैलाय फै मिनिनानै फैयानो नागाफोर ददेरे फांदांफोर दंना नागाफोर गोजा ददेरे फांदांफोर थानाय लाजिदों बिसोरो लोगोफ्रानो हाबनो लाजिबाय हनै सिङाव मा दं जानो नागिरबाय लाजिना हाबा ओमफ्राय मानो लाजियो नागाफोरनि ना बेफोरो गासिबो आंना लोगोफ्रा बेनो लोगोफोर नायबानो जाबाय नै आंना लोगोफ्रा बेसो रावबो लोगो गैया आंहा बिसोरसो लोगो आंना नै बुरजाथार आंना लोगोआ नायबानो जाबाय नै लोगोफ्रा आंना बुरजाथार
लोगोफोर नायबानो जाबाय नै बे डिमापुर इडेन हस्पिटाल केन्सारनि हस्पिटाल होनना बुङो बेखौ माबायदि साजायदों हस्पिटालावबो नै नोगोद मोजांथार माने फारसेनिफ्रायनो नायलांबानो जाबाय आं देखायलांसै नायदो लोगोफोर नै फुरा थाइख्रिजोबखानाय केमेरायाव बारा मोजां नुबावाखै आंना केमेराया एसे खाथियाव थांनि र' इडेन हस्पिटालनि बियो नुथाया नोगोद मोजां साजायदों केन्सार हस्पिटाल होनना बुङो बेखौ लोगोफोर नायबानो जाबाय नै नैबे हस्पिटालानो नै नामा इडेन हस्पिटाल होनो हस्पिटाला बेनो सिङावबो बिराद मोजां साजायदों नै हाबला आं सिङाव लोगोफोर अन्नानै आंनि चेनेलखौ लाइक साबस्क्राइब बेल आइकनखौ दाबायना होदो